आफादखौ फोसावनो थाखाय बाहागो लाफैनाय मिडिया नोंथांमोननिसिम गिबियावनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावग्रोबाय। मानो होनोबा नोंथांमोननि फोसावनायजोंनो दिनै जोंनि माखासे बुंनायफ्रा आसाम सरकारनिसिम सहैगोन बेखौ मिजिंथिबाय। गिबियाव दिनैनि जों प्रेस मिट लानायनि थांखियानो जाहैबाय थांनाय 2025 मायथाइनि जानुवारि दाननि 26 अक्ट'आव जोंनि धेमाजि जिल्ला सिमेन्सापुरनि सिङाव थानाय महनपुर गामिनि मुसिराजु बसुमतारीनि अनजालि फिसाजो जन्मेश्वरी बसुमतारीया गुवाहाटियाव गावनि न'निफ्राय थांनानै गावनि माखासे गोनांथार डकुमेन्टस बा फोरमान बिलाइ लायनो थांनायाव गुवाहाटियाव मोनसे खथायाव सासे सेंग्रा मिसिं हारिनि इन्द्रजित पाइट बे इन्द्रजित पाइटआ मोनसे खथायाव लांनानै बिथांखौ खास्रि बिस्रि इनाय भाबै बुथारनाय जादों। दा बेखौ लानानै जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा थांनाय 29 जानुवारि 2025 बै सानखालि जोङो धेमाजि जिल्लानि मोनफ्रोमबो बर'नि माहारियारि आफादफोरखौ लानानै लोगोसे जोंजों लोगोसे गुबुन गुबुन माहारिनि जेरै हमना ला TMPK आसुनि नेपालि गुरखा सात्र हन्थानिफ्राय सनवाल सात्र हन्थानिफ्राय जों माखासे बाहागो लाफैदों। बै दिनखालि जोङो पाब्लिक रेलि मोनसे लानाय जादों सुबुं खुद्रिसारनाय हाबा। बे हाबाफारियाव जों गासैबो माहारियारि आफादफोरा जोंजों लोगो लाफैदों। दा बेवहाय जोङो जोंनि दिनैनि प्रेस मिट होफिननांनायनि गेदेर थांखियानो जाहैबाय दिनैसिम जोङो जेब्लानिफ्राय जोङो धरनाखौ होबोदों दिनैखौ लानानै जोङो मास मोनसे जाबाय। दिनैथ' 27 अक्ट' जाबाय। मैया जों फुरा मास मोनसे हमनानै लानो हायो आरोखि। दा बेवहाय जोंनि धरना होनाय बायदि जोंनि दाबिनाय बायदि माखासे हाबाफारिखौ दिनै आसाम सरकारा मावफुंना होआखै। जिहेथु दिनै मास मोनसे जालांबाय बे थैनायनि बे पस्टमर्टम रिपर्ट बे रिपर्टआ दिनै खालि फैदों होननानै जों बेखौ न'खरनिफ्राय जोङो मिथिनानै मोनदों। बे हिसाबै जों जेरै मिथिनाय लोगो लोगो जों दिनै प्रेस मिटनि गेजेरजों दुखु फोरमायदों। जिहेथु बे मोनसे रिपर्टआ मानो खालि फैनो हायो बे बयनिबो थाखाय जोङो सानथावना आरो दुखुनांथावना बाथ्रा। दा गोबां साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों। मानो होनोबा रिपर्टआ दिनै बेबायदि खालि फैबाय थायोब्ला अब्ला जोंनि बर' आइजो बा जिखुनु नारि जाथिफ्रा दिनै बे समाव बोरै थांनानै थागोन, दा बोरै जोङो आग बारायलांगोन, बेबायदि ससे लामा थांनो हायै जालांगोन नामा। थिग बेखौ लानानै जोंनि बे पस्टमर्टम रिपर्टआ खालि फैनायनि थाखाय जों बेखौ जेब्लायबो मानिनानै लानो हानाय नङा। बेखौ जोङो साननो हायो जे आसाम सरकारनि माबा मोनसे साननाय दं नामा, माबा मोनसे बे खामानिफोरखौ नाथ्रोदनानै दोननो हानाय बेखौ मोनसे जोङो बुंनो हायो दिनैनि दिनाव। मानो होनबा पस्टमर्टम रिपर्टआ जे खालि फैदों बेथ' जों बयबो मिन्थियो पस्टमर्टम रिपर्टआ मानि थाखाय खालियै फैदों। बेखौ जोंनि थाखाय बे मोनसे सोंथि जानानै फैदों। दा मोनफ्रोमबो माहारियानो दिनै जोंजों जमा जानानै दिनै पाब्लिक रेलिखौ जोङो लाबाय। बे पाब्लिक रेलि लानायनि ओंथिया बहा थाखो दिनै आरो मोनफ्रोमबो खेथ्रआव दिनै जन्मेश्वरील' नङा, बिनि उनाव माखासे बर' सिख्लाफ्रा बेबायदिनो बुथारजाबाय थायोबा बेखौ जोङो बोरै नायगारनानै दोननो, बोरै जोङो बिनि फारसे एक्सन लायालासिनो जोङो बोरै मोनफ्रोमबो आफादा बोरै जोङो सानालासिनो जोङो बोरै थानो। थिग बेबायदिनो जोङो दिनैनि गेजेराव दिनै मास मोनसे बारलांबाय। दिनैनि गेजेराव गाबोन समफोरनि गेजेराव जोंनि थाखाय बे पस्टमर्टम रिपर्टआ मोजाङै रियेल रिपर्टआ जोंनिसिम मोनफैनांगौ। जुदि मोनफैयाबा जोङो थांनाय 27 अक्ट'आव जेरै जों धरना लादों बेबायदि जोङो 29 अक्ट'आव जेरै धरना लादों बिनिफ्राय बांसिन जोङो थानायाव थांनानै जोङो मोनफ्रोमबो माहारिखौ लानानै जोङो गासैबो थानायाव थांनानै जोङो धरनाखौ हैनो गोनां जाहैगोन। मानो होनबा बै पस्टमर्टम रिपर्टआ जोंनि आखायाव रियेलै फैयाबा जोङो गाबोन समफोरनि दिनावनो जोङो थानायाव थांनानै जोङो जोंनि दाबिफोरखौ मावफुंना होनांगौ होननानै जोङो थानायाव धरना हैनो थाखाय जोङो आग बारायगोन।